এই ইউপিপিএল সরকার আৰু বেছি দিন নাথাকিব। এই প্ৰমোদ বড়ো আজিৰ দিনত কি কৰি আছে কৰা নাই ৰাইজে কৈ আছে, ৰাইজে জানি আছে। মুঠতে এই সরকার 5 বছর নাযায়। माखासे सान सिगांनिफ्रायनो खौरां बिजोङा गोसारनाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिआरआव सोरखार दासिगोन होनना बुंनाया नंखाय। रावबो बिटिआर सोरखारनि एमसिएलएफोरा बिपिएफजों थाङा आरो रावबो सावरायाखै। 5 बोसोरनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै थागोन प्रमोद बर' बिथाङा। जेब्ला सरकार दानायनि उनावनो बे बाथ्राखौथ' ओरैनो बुंबाय थायो मिडियाफ्रावबो नुयो। आं बे खोथायाथ' सैथो नङा जेब्लाबो। मानो होनबा प्रमोद बर' शिबसारनि दैदेननायाव दा जिएसपि बिजेपिनि सरकार सोलिबाय थादों आरो बे 5 बोसोराथ' 100% सोलिखागोन। आरो जोंनि बिजेपिनि किसुमान एमसिएलए बिथांमोननिबो मिडियायाव ओंखारो। आसलते बे मिडियायाव ओंखारनाय खोथाया सैथो नङा। मानो होनबा बिजेपि दला मोनसे राष्ट्रीय दल आरो बिजेपि दलनि जों सासे कार्यकर्ता, आंबो सासे एमसिएलए। आंखौ बिजेपि दलासो देरहाहोदों। बेनिखायनो जोंहा हाइकमान्ड दं आरो बेखौ जों नीति आदरखौ मानिनानै सोलियो। ओंखायनो बिजेपिनि गासै एमसिएलए बिथांमोना जों बयबो जोङो बिजेपिनि हाइकमान्डा जि बुङो बेखौसो मावो। बेनिखायनो हाइकमान्डआनो जोंनि दोलोखौ इउपिपिएल जिएसपिजों थानानै सरकार दानो थाखाय जोंखौ माने दैथायहरदों आरो दागानानै सोलिगासिनो दं। बेनिखायनो हाइकमान्डआ जि बुङो जों बेखौसो मानियो। बेनिखायनो बे खोथाया जेबो सैथो नङा। आरो जोंनि सरकारा माने 5 बोसोर सोलिनाया 100% आरो शिबा प्रमोद बर'आनो जागोन। आरो जोंनि सरकारा बिराद मोजां खामानि मावगासिनो दं आरो बेबादिनो बिरोधी दला थाखागोन आरो बिरोधी दलाथ' बेबादि बुंखागोन जे सोरबा जोंनि सरकारनि मोजां खामानि मावनायखौ मोजां मोनै सुबुंफ्राथ' बे गणतन्त्र देगाव थाखागोन। बेनिखायनो जों मिथिनायाव आं 100% मिथिगौ बे सरकारा बाया आरो जेब्लाबो बे सिमांखौ नुनानै लाब गैया होननानै आं बुंनो थाङो। जौगानायनि थाखाय बिटिआर खालामो। जोङो 1.5 बोसोरनि सिगाङाव जोङो गोबां माने बिटिआर सरकाराव जोंहा बहुत धार जालांदोंमोन। धार जानानै जोंखौ धाराव दोनलांदोंमोन। बे धारावबो जोङो बहुत भुक्तभोगि आरो बे धारनिफ्राय बोरै मुक्त जानानै जोङो रायजोनि खामानि मावनांगौ बेखौ जों मेकानिजम खालामनांदों। आरो मेकानिजम खालामनानै जोङो समाजनि जोङो दायित्व लानाय खामानि मावनो फैदों जेला। आरो जोंखौ समाजासो रायजोआसो देरहादों। सासे एमसिएलए जादोंबा रायजोआसो गणतन्त्र देगाव रायजोआनो मालिक आरो रायजोआनो राजा। बे रायजोनि खामानि मावनो थांनायाव जोङो एसे बहुत मेकानिजम खालामनांदों। मेकानिजम खालामनानै जों समायनांदों। एबार जोङो 2022नि उनाव रायजोनि जि खोथा होदों बेखौ जों फारि फारि मावनो थाखाय जों आखायाव लागोन। आरो बे प्रमोद बर' बिथाङाबो बुंदों जे 2022नि उनाव जोङो रोखा रायजोनि खोथा होनाय खामानिफोरखौ जों मावनो थांगासिनो दं होननाय बाथ्राखौ बुंगासिनो आरो बे खोथाया सैथो।